दावबायारि भल्गा सिन्धु गंगानि सेर सेर नोंसोरनि आगान नुबोआमोन सं दानै दानै फैबाय नों बेसेबा गोजान सिफायनानै गोबां हादान दावबायारि बेसेबां मुगा बारलांखो बुरलुंबुथुरनि फैलाव हायेनाव थुंगेबाय नामा नोंनि दावबायनाया नङाब्ला मानोथो दावहानि हुंखार दुंब्रुद बिखानि हाबिला आं थैया रावनिबो आं सिं जाया दावबायारि नोंनि मेगनाव दुर्वासा मुनिनि रागानि खामब्लाव अरखि रथ अर दाफोजोंसै नोंनि सावजों गासिबो हाथफ्ला जागोन जों बहा थानो दावबायारि दैसानि दैया जाहाबलांबाय आखायाव गोजा गाब नांबाय बयजोंबो जों नाथ्रोद जाबाय मेलेमनि दावहायाव उथ्रिलांनो 20,000 मायथाइखौ गोजोनै नों बरायफैदो लुबैबाय बयबो गोजोनै हां लानो दावबायारि नोंनि सेरजाखौ हुदो सान्दो बावदियानि देंखो बोदो फुंबिलिनि सुदेम बार बारगोन बोहैगोन दैमु गोजोन मुलुग संसारा रंजाखांगोन दावबायारि गोजानाव नायहरदो खौसेनि मेथाइ खनदो नोजोरा नोंनि हाथरखि अख्रांनि गोदान उजिनो गोदान मिजिंनि गोदान सोरजिनि सोरां लामा होदो गोजोननि बोर सारस्रिदो ओम सान्थि मोन्थोरजों हायराखि गराया दाब्रायदो सोरांनि लामाजों दावबायलांदो दावबायारि दावबायलांदो